so they are practicing cricket. No, am I right? Yes, sir. Namaste. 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 You are Chinese. No. This lady. Wow, good, good. खुलुमबाय लोगोफोर दिनै आङो दंफैयो मोनसे बङाइगाव एरियानि किसान बाजाराव मोनसे गिदिर स्कुलाव आं दंफैयो दा बे स्कुलनि मुङानो जाहैबाय इन्टारनेशनल एकाडेमी अफ स्कलार्स इन्टारनेशनल स्टैंडार्ड लेभेलावहाय बानायनाय बियो मोनसे स्कुल स' लोगोफोर दिनै एक्सप्लोर खालामगोन नैबे स्कुलखौ गासैखौबो एक्सप्लोर खालामजोबनो नाजागोन दे लोगोफोर नोंथांमोना मा सानो माबायदि मोनो कमेन्ट खालामब्लानो जाबाय दा नायदो नोंथांमोना नै बे बिल्डिंखौहाय बेसेबा गिदिर गोजौ ओमफ्राय खामानिया दाबो जोबाखै दा बैयावहाय नै पेन्टिंनि थाखाय माबा माबि फुनगासिनो दङ बेलाय बेबायदि स' लोगोफोर स्कुलाथ' जागायो जाहैबाय मर्निं एसेम्बलिजों बेबायदिनो नैबे मर्निं एसेम्बलिजोंनो जोंबो भिडिअखौ स्टार्ट खालामनि लेट्स गो नैबे बिथाङा जाहैबाय प्रिन्सिपाल सार मिस्टार तपन कुमार चक्रवर्ती बिथां सारा दा एसेम्बलियाव स्पिच होगासिनो दङ स' लोगोफोर दा स्कुल होनोब्ला स्कुलावहाय जोंनो नांगौ अल राउन्ड डेभेलपमेन्ट होनोब्ला मोनफ्रोमबो बिथिङावनो बिथांमोनखौहाय गोरों खालामनाय बिसोरनि रोंगौथिफोरखौहाय डेभेलप खालामनानै होनाय बेफोरखौ नोजोर बोनानैनो बिथांमोना गुबुन गुबुन रोखोमनि एक्टिभिटिस क-कारिकुलाम एक्टिभिटिसफोरखौ बिथांमोना स्कुलाव लाफादों बेखौ जों नायनि लोगोफोर फार्स्टआवनो आं नोंथांमोननो दिन्थिनि लोगोफोर बे जाहैबाय बास्केटबल बेनि कचिं दा बेवहाय बिथांमोनहा स्टैंडार्ड मोनसे मोजां बास्केटबल कोर्ट अलरेडि दंखायो नोंथांमोना नायनो हागोन नै ओमफ्राय बेवहाय गथ'फोरा सोलोंगासिनो दङ नै बास्केटबलनि उनावहाय नोंथांमोना आंनि उनाव नुदों आरोबाव बेडमिन्टन एबा लन टेनिस गेलेजानाय नैबो मोनसे बेयावबो रेडि दा बेवहाय माने प्रेक्टिसा जाथ'वाखै माखासे फुटबलाव मायाव दङ बेनिफ्राय नैबो जाहैबाय फुटबल कचिं हाय काम व्हाट इज योर नेम Shreyas you love football Yes. Who is your coach Professor sir. Okay how many players you are 8. Total 8 from class 6 and 7. Good wow go this jersey is given from the school Yes. नैबोहाय इसनावहाय jersey दंखायनो स्कुलनिफ्राय नैबोहाय non दुखा दुखो मतलब क्या है I am not led. I lead. दानिया जाहैबाय cricket you want to be like Virat Kohli What is your name Lakshya Chanda. Which class you are 6. Class 6 come brother you also What is your name Himshikhar Kashyap. What is your aim in life Want to be a cricketer? Yes. What is your aim in life To be a cricketer. So नैबेवहाय गथ'फोर जायफोर सोलोंदों they want to be cricketer माने क्रिकेट गेलेगिरि जानो होननायखाय दा बिसोरनि जिउनि थांखिखौहाय माने जाफुंहोनायावहाय बोलो होफानाय बे स्कुलाव डेभेलप खालामना हरनाय दा नैबेवहाय बिसोरनि पिच आरो बहाय नेटजों होथेजानाय दंखायनो बेयाव प्रेक्टिस yes hello everyone yes बिसोर जाहैबाय गासैबो क्रिकेट सोलोंग्राफोर they are all cricket lovers and they want to be cricketer so they are practicing cricket no am I right Yes, sir. The practicing start माने प्लेग्राउन्ड गेलेग्रा प्रेक्टिस खालामनो थाखाय गासै मेटेरियल्स दा बिसोरनाव अल मेटेरियल्स दंजोबो नै वाव नैबेलाय नै सिङाव गेलेगासिनो दं सोलोंगासिनो दं You are practicing here yes नै बेबायदि good yes What is this called? Defend. Yes. दा गथ'फोरनि थाखाय पार्कबो बेयाव दंखायो गेलेग्रा ओमफ्राय बे हेवहा ना मा होनो नैबे दङ नै ओमफ्राय नैबे गाखोनानै गेलेग्रा नै बे जाहैबाय स्कुलनि पार्क इन्टारनेशनल एकाडेमी अफ स्कलार्स बे गथ' उन्दैफोरनि थाखाय गेलेग्रा पार्क बिसोरहा गेलेनायजोंनो सोलोंलांनाय गोबां नांगौ नालाय स' बेनिखायनो बिथांमोना बेबायदि अलरेडि एस्टाब्लिश्ड नै सेटआप दंखायो बे जाहैबाय चिल्ड्रेन पार्क नैबो गेलेग्रा नै बारग्रा माग्रा सिङाव हाबनानै वाव दानि जाहैबाय नेशनेल गेम अफ इन्डिया बेनो जाहैबाय हकि ना लोगोफोर दा हकि प्रेक्टिसाबो बेयाव दङ हकिनि ट्रेनिंबो बे स्कुलाव होयो बिथांमोना हकि yes अब्ला लोगोफोर जों बिथांमोननि नैबे
स्कुलनि बिल्डिं सिङाव हाबनानै नायदिनि महा मा दं मा गैया बबेयाव मा फोरोङो बेखौ गासैखौबो एक्सप्लर खालामनो नाजादिनि लोगोफोर दे जुदि नैबे मेन बिल्डिंआव स्कुल बिल्डिंआव हाबफैयोब्लानो सिङाव माबायदि बेखौ आं नोंथांमोननो गासैखौबो दिन्थिलांनो नाजानि गासैखौबो हायाब्लाबो मेन पार्ट्सफोरखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन दा हाबफैयोब्लानो नैबे फार्स्टआव नोंथांमोना नैबे नुगोन नै माबा साथायनायनि नैबे माबा मोनसे डिजाइन जानो थांगोन ओमफ्राय नैबे गेजेराव गब्लंनाय गोजौ अख्रां नुहुरगोरा आरो बेवहाय दा बिसिनि दङ ग्राउन्ड फ्लर फार्स्ट फ्लर सेकेन्ड फ्लर थार्ड फ्लर फर्थ फ्लर माने फ्लर मोनबा दा ओमफ्राय ओरै फैयोब्ला नैबेयाव जाहैबाय रिसिपसनाव थाग्रा मानसि गैथ'वा नैबे जाहैबाय रिसिपसन डेस्क दा सिङाव फार्स्टआव हाबनि लोगोफोर KG 2B वेलकाम बैक टू स्कूल दा नायनि बेसेबां स्टैंडर्ड इंटरनेशनल स्कूलनि हेलो KG 2 व्हाट इज योर नेम Bardesri हेलो बेबायदि माने व्हाट यू हैव टू डू कालार मैचिंग सॉर्टिंग बाय कालार मिलायहोनाय माने बेबायदि फोरोंगासिनो दं आरो बर्तमान दा बिसिनि क्लास रुम अफ KG नै बेयो KG 2 नि क्लास रुम दा बिसिनि टेबल चेयारा बेबायदि आरो नै जिरायग्राया यस स' बिसोरनो जाहैबाय सॉर्टिं बाय कालार्स बेबो डिजिटेल फुल डिजिटेल बेलायनो ओमफ्राय बे जाहैबाय अल गासिबो क्लासरुमा AC जोब गासिबो AC क्लासरुम दे नै नुबाय वाव बेबायदि बे मेम दंलै सासे फोरोंगिरि यस हेलो बेनिफ्राय बेयावनि नार्सारि आरो प्राइमारिनि फोरोंगिरिफ्रा मन्टेसरी ट्रेन गोजानो दे लोगोफोर बाय बाय नैबे जाहैबाय नै KG 2A बे मेम नै मेम मा नाम Sneha Jyoti Brahma. स्नेहा ज्योति ब्रह्म मेम आरो दा नार्सारिफोरखौ लाग्रा नार्सारि माने बे जाहैबाय KG 2A हेलो दा बिसिनि क्लासरुम बेयावनो एसे आलदालायनाय क्लासरुमा नैबे ओरैहाय बेबायदि गुबुन रोखोमनि बेकग्राउन्ड दा बे जाहैबाय बिसिनि क्लासरुमफोरखौ नोंथांमोना नायदो नै गथ'फोरनि बे जाहैबाय बेग दोनग्रा व्हाट इज योर नेम हायनारि बसुमतारी व्हाट इज योर नेम My name is Kabyan Sira. बे जाहैबाय KG 2 नि ऑल से हाय बेनिफ्राय बेयावबो आरोबाव गथ'फोरनि गेलेग्रा नै जाम्पिंनो मानो बेबायदि गेलेग्रा दङ ओमफ्राय नैबावबो नै यस मोनसे क्लासरुम हाबावनि KG 1B दिस इज KG 1B नै KG 1B यस क्लासरूम अभी आप उसको एम्प्टी करोगे ओके उसको खाली करना है चलो शुरू करो यहाँ से इधर से एक बोल उठा के यस handwriting yes handwriting is going on what is your name right yes writing S KG 1 नि क्लासरूम इ हल मेडाम टीचार তাৰপিছত লগতে এজন मादार टीचार माने साफा मोनफ्रोमबो बे गथ'फोरनियाव मादार टीचार थाफायो ओमफ्राय मेन टीचार सासे आरो यस एप्पल all yes okay thank you bye yes बिसोरनि वाशरुमा नै लेट्रिन बेसेबां स्टान्डार्डखौ नायदों थास' ओमफ्राय ओरै जाबाय क्लिन माने थेंक इउ बाय थेंक इउ आरोबाव गेलेनो थाखाय मानो थाखाय बिथांमोना बिसोरबायदि बुसेब बग्रा जेनाखि दंना नै बेयाव फोरोंग्रा बेबायदि दा गेलेग्राफोर बेयावबो गथ'फोरनि गेलेग्राफोर माने गथ'फोरखौ गेलेनायजोंनो फोरोंलांनांगौ गथ'फ्राथ' गेलेनो मोजां मोनो नै बेफोरबायदि दानिया मोनसे रुमा नोंथांमोननो दिन्थिनि आं गुबुन स्कुलफोराव नुवाखै बिदिखौ नैबो मोनसे माखासे फिसा बिसिनाफोर दङ दा नै बे माने हस्टेल नङा बियो बे जाहैबाय माने गथ' उन्दैफोरखौहाय जुदि माने बोराबोब्ला बा उन्दुनो बियोब्ला उन्दुथारनांगौ जायोब्ला नै बेफोरबायदि बिसिनावहाय बिथांमोना फुथुनानै दोनो जाहैबाय आरो बेबायदि बेलाय ओरैबो दङ नै दानिया हाबनि मोनसे पेरेन्टस लन्स माने पेरेन्टसफोरनि थाग्रा बा नेफैग्रा नैबो मोनसे रुम दङ
push बे जाबाय पेरेन्ट्स लन्स नाय बिराद स्टैंडार्ड ओमफ्राय नैबे माखासे पेरेन्ट्सफोर दंफैयोदां नै नैबे जिरायथ'ग्रा आरो जिरायथ'फैनानै नेनो हागोन आरो नैबेलाय बेबायदि बे जाबाय पेरेन्ट्सफोरनि थाखाय ओमफ्राय जायफ्रा पेपार फरायनो मोजां मोना आरो पेपारबो फरायबाय थानो हागोन आरो नुबाय नोंथांमोना बेबायदि बेबो अल एसि रुमखा बेलाय एयार कन्डिसन जोब दाने मोनसे रुम हाबनि एकाउन्ट सेक्सनाबो माने ओरैबायदि पुरा सिस्टेमेटिक माने हमना ला बेंकनि बायदि आरो बेंकफोराव जेरैहाय बेबायदि आरो सिस्टेमा नैबे जाबाय एकाउन्ट्स हेल' मेम या मेम আপুনি কি মই একাউণ্টছ টু চাওঁ একাউন্টস টু চাই ন একাউণ্টছ টু চাওঁ আৰু এডমিশ্যন কাউন্সিলাৰ হয় এডমিশ্যন কাউন্সিলাৰ অ'কে এতিয়াতো এডমিশ্যন অ'পেন আছে এতিয়া অ'পেন আছে আপোনালোকে আহিব পাৰে আমাৰ মানে নাৰ্চাৰী টু ক্লাছ 8 লৈকে এইবাৰ এডমিশ্যন দিম আৰু আমাৰ 11 অ'পেন হৈ আছে अफिस एसिस्टेन्ट्स नैबे सारा जाहैबाय अफिस एसिस्टेन्ट्स आरो जुदि बाथरुम बा वाशरुमखौ नायनो थाङोब्ला जोबोद स्टान्डार्ड दे लोगोफोर जोबोद स्टान्डार्ड जेन'बा लेडिस जन हाबनोसै जास्ट फर एग्जाम्पल नुबाय माने बिराद गिदिर माने 5 स्टार हटेलफोरनि बायदिखा स्टान्डार्ड लेभेला नुवाखै बेसेनबा वेस्टार्न टयलेट नुबायना बेबायदि माने स्कुलनि टयलेटफोरानो खिग्रा हासुग्राफ्रानो मा लेभेलनि मा स्टान्डार्ड नोंथांमोना नायदो नै माय गड बेसेनफ्रा नायदो दिस इज इन्टारनेशनेल एकाडेमि अफ स्कलार्स नैबाव मोनसेबाव आरो एक्टिभिटि रुम जेन'बा नैबावहाय जिरायनानै क्लासिकेल फोरोंग्रा नै बेयाव हारम'नियाम दं जानांगौ नै वाव ओमफ्राय लिफ्ट सिस्टेमा नै बेजों जागोन नै बिथांमोना माने बानायनो थांगासिनो दङ लिफ्ट सिस्टेमा मोननै जागोन ना दानिया जों गाखोलांनि माखासे गोजौनि थाखोफ्राव मा दङ दे लोगोफोर नायदो क्लासरुमसफोरा माबायदि बेसेबां स्टान्डार्ड नैबे इन्टारनेशनेल लेभेल स्कुलनि स्टान्डार्डना माबायदि बेखौ नायबावनि गोजौआवहाय लोगोफोर दे दा स्कुलनि मोनसे इम्परटेन्ट रुम लाइब्रेरि नोंथांमोना मिथिगौ ना लाइब्रेरि नायनि जों लाइब्रेरिखौ वाव बिराद गिदिर लाइब्रेरि बे लाइब्रेरि रुम इम्परटेन्ट ओमफ्राय ओरै जिरायथ'नानै फरायनो हानाय नै रिड प्ले लाभ नैबाव मेडाम सासे दङ लाइब्रेरियान मेडाम येस नैबे मेडामा जाहैबाय लाइब्रेरियान नै बेबायदि তো সিহঁতে সৰু বাচ্চা ষ্টৰী কমিক সেইবিলাক বিচাৰে তাৰপিছত একদম সৰুখিনিৰ কাৰণে ফনিক বুকবিলাক য'তবিলাক পিকচাৰ থাকে সেইবিলাক আছে আপুনি চাব পাৰে আচ্ছা জেনেৰেল वर्क दं नै आसामिस हिन्दी नैबे स्ट'रिज दङ नै बेफोरबायदि आरो स्ट'रिज लाइब्रेरियाव स्कुलनि लाइब्रेरि माबायदि नांगौ बेखिनिया बिथांमोनाव दंजोबो आरो एसि जोबखा बेबो जेरावबो एसि रुम आरो 40 स्टुडेन्ट्स एट वान टाइम दानिया लोगोफोर नैबे जाहैबाय 4th फ्लोर सारि थालायावहाय मा दं बेखौ आं नोंथांमोननो मोनसे क्लासरुमफोरबो दङ बा क्लासरुमजों लोगोसे मोनसे एक्टिभिटि रुमावहाय जागासिनो दङ मा मिथिगौ लोगोफोर बक्सिं कंप्यूटर लैब लोगोफोर हेलो व्हाट इज योर नेम My name is Arav Jain. Arav Jain. Arav, can you tell 10 parts of a computer? CPU, yes mouse, yes keyboard, yeah monitor, yes web camera, yes UPS. yes you बिसिनि मोनसे क्लासरुमखौ नायदों लोगोफोर मैथ्स क्लास जागासिनो दं मैथमेटिक्स नाय स्टाफ रूम जाहैबाय बे नै स्टाफ रूम नैबाव जाहैबाय नै भकालनि क्लास जागासिनो दं लोगोफोर नै
बेनिफ्राय लोगोफोर बेवहाय हस्टेला बोथ बयज आरो गर्ल्सफोरनिबो फेसिलिटि दङ बयज एन्ड गर्ल्स दा बे हस्टेल साइडखौबो जों एसे नायनानै लानि लोगोफोर दे माबायदि दा बे जाहैबाय हस्टेल बे जाहैबाय हस्टेलनि अफिस नै बाव जिरायथ'ग्रा आरो अफिस ओमफ्राय रिक्रिएसन हल माने गेलेग्रा माग्रा बियो जिरायग्रा बे खेला दुला बा नैबे रिक्रिएसन हल आरो नै टिभिबो दङ बोनो बेलाय ई सारा वार्डेन आरो नाम की सर अपन My name is Pranjal Dhakal. प्रांजल Dhakal. ढाकाल माने बे स्टाडि हल नै फरायग्रा रुम स्टाडि खालामग्रा नै आरो ओरैहाय दङ व्हाइट बर्ड माने मोजाङै फोरोंनाय जायो स' बे जाहैबाय बिसोरनि हस्टेल नैबे जाहैबाय गथ'फोरनि उन्दुग्रा रुम हस्टेलनि बेथ' बयस ना गार्ल्स बयस रुम नै बेबायदि जायगा दंखायो नै दोनग्रा उन्दुग्रा नै हस्टेलनि येस 1 बेड 1 स्टाडि टेबल माने सासेनि बिसिना सासे ओमफ्राय स्टाडि टेबलबो दंफाखायो आरो मोनफा होयो ज' जाजाय नङा मोनसे रुमावहाय माने 7 खरि स्टुडेन्ट उन्दुजायो जाहैबाय बेबायदि जेन'बा नैबाव नायबावदो नै बेबो एखेयानो सेम दानि हस्टेलनि वाशरुम बा बाथरुम दुगैग्रा खिग्राखौ नायनि बेसेबां माबायदि बेसेबां स्टान्डार्ड नायदो बेसिन मोखां सुग्रा माग्रा नैबे दुगैग्रा शावार दुगैग्रा नुबाय नोंथांमोना माबायदि खिग्राखौ नायदो खिग्राथ' बिसिना वेस्टार्न टयलेट जोबनाय दा जागासिनो दं नै गथ'फोरा What is your name? Rondi fry. Rondi fry. What curry you are eating today? Yes, chicken. Hostel wise माखासे सफैथ'वाखै नै दा साराबो जागासिनो दङ सार आपनि पिटि टिचार ना कि PT teacher. गेम्स यस दा बर्तमान बयसफोरल' स्टार्टिंखाय बयसफोर 8-9 जनसोल' दं बेनिफ्राय नेक्स्ट सिजनाव एबार फैयोब्ला माने गर्ल्सफोरनिबो स्टुडेन्टसा स्टार्ट जासिगोन जाहैबाय नोंथांमोना बेखौ गोसोआव लादो इभिनिं वक बेफोरबायदि नैबो मुला लाइफोर ओमफ्राय मैगं गायनाय बेफोरबायदि आरो माने माखासे देवबारावहाय माखासे बिदिनो बाहेरानि एक्टिभिटिस खालामहोयो जाहैबाय गथ'फोरखौहाय बेबायदि गावसोरनो मावनानै जानायनि जाहाथे बेफोरबो मोनसे सोलोंथाइ स' लोगोफोर दिनैहाय नैबे इन्टारनेशनेल एकाडेमि अफ स्कलार्स बङाइगाव चिल्ड्रेन डेनि मुङावहाय बिथांमोननि मोनसे प्रग्राम बे प्रग्रामानो जाहैबाय टिफिन एक्सचेन्ज प्रग्राम जाहैदों माने गावबा गावनि टिफिनखौ गुबुनजों शेयार खालामलायनाय रानलायनानै जानाय बेबायदि जानो हागौ नोंथांमोना नायलांदो Which class is this? Okay, yes. Sharing of tiffin. Yes. Each other. Yes. Ningnya mana? Manisha Mushahari. Nengnya mama labudeng? Oh? Sandwich. Bye. What is your name? My name is Revan Ghosh. I read in class 2A. Yes. What tiffin did you bring today? What is your tiffin? I bring pav bhaji in my tiffin. Pav bhaji? Yes. Good. I have class 3B. Hello. What is your name? It is Nishaha. What did you bring for your tiffin? I brought choco pie, bananas, Wow. and tiger biscuits. Wow. Your name? My name is Alia Wasim. ओमफ्राय बिदिनो नै एसे गेलेनाय होदों गथ'फोरनि थाखाय चिल्ड्रेन डेनि नामावहाय नै बिदि फिसा गेम आरो plucking tail Nose, ear, shoulder, knee, eyes, nose, cup. What is your name? Claudia B. Hajar. What? Claudia B. Hajar. Laubia B. Oh, which class, Nani? Class 5. Class 5. Good. All class 5? Yes. You are also class 5? Yes. What is your name? My name is Manas Rai. Manas Rai. So लोगोफोर अब्ला नैबाव गथ'फोरनिया माने टिफिन बक्स शेरिं रानलायनाय बियो जागायबाय बियो जाहैबाय क्लास गोरलैफोरनि माने LKG नार्सारि बिसोरनि आरो नै दा बिसोरनिखौ एसे नायनि दे गथ'फ्रा माबायदि स्मार्ट नंगौ ना माबायदि रायलायो दे हेलो सॉस पूरी रोटी और सॉस अच्छा और इसका साउथ इंडियन है इडली क्लास नर्सरी हाय बोलो हाय क्लास नर्सरी यस व्हाट इज योर नेम व्हाट इज योर नेम Kathleen Nursery. Your father's name is Mitisha Nursery. Yes. Mother's name is Munjuli Nursery. Yes. Your father is my friend. Hi. Good. न'निफ्राय लकेल हरजोबखादों ने नानि दा बैयो माथो ओंखाम हराखै ओंख्रि गोजा हरदों ए दाउ ना बोथिया बेबो ना वाव रानलायनानै जादों
दे नोंलाय मा नाम मोनलाय नोंनिया नानि Ritika. रितिका बेलाय रानलायगासिनो दं नै हा शेयरिंग यस गुड क्या लिखा है व्हाट इज योर नेम दिवाकर राय यस दिस इज योर Yes. नोंनि जोब बियो यस टेक यस रानलायगासिनो नै वाव फ्रुट्स ये हाफ यस गुड दे आर शेयरिंग द टिफिन माने टिफिन को रानलायगासिनो गुड वाव व्हाट इज दिस हेलो व्हाट इज दिस This is paneer. पनीर सब्जी यस गुड हेलो which class class 4 good what is your name Namaste. namaste yes thank you Disha Bromo you are Chinese chopsticks yes chopsticks you are eating with chopsticks show me how you eat wow good what is your name Nita Nursery your name Anismita Das you are all sharing tiffin among your friends okay what you are eating biryani Hyderabadi biryani or Mumbai biryani you are sharing now yes which class you are class 4 good दानिया लोगोफोर बे स्कुलनि गोरायुं जायखौ होनो प्रिन्सिपाल सार दा प्रिन्सिपाल सारनि अफिसाव जों हाबबाय दा प्रिन्सिपाल सारनिफ्राय माखासे खोथाफोरखौ मिथिनानै लानि लोगोफोर दे दा नैबे जाहैबाय सार बेनो सार तपन कुमार चक्रवर्ती सार Thank you so much for giving me time this morning. yes sir So we have a provision for our admission yes from nursery to class 8 coming year. Yes. This year we have up to class 7. Next year we are planning for class 8, and also we'll be opening up 11 arts, and in course of time we'll have science also. International Academy of Scholars, which is located in Kishan Bazar, is having a multiple sports, music facilities. Perhaps this is the first school in Lower Assam. We have altogether 17 sports, music and co-curricular activities, and there the students are trained under very experienced trainer. This is our co-curriculum activity, and in the academic we have very experienced and trained teachers. In the pre-primary level we have Montessori teachers, and primary and upper primary and the middle school we have teachers, all are trained, DLED, B.Ed. The quality of education is very high here, and the students are taken intensive care, one-to-one. And we have also remedial classes, the students those who are weak, and also the students those who want to excel better, we give a extra care. The school timing start from 8:05 to 3:20. Those who do not have remedial classes, their classes gets over at 2 p.m. So this is what about the school, and we invite all the parents to come and see. Seeing is believing. So we want to experience the parents to come and see our classroom infrastructure and meet our teachers, and hopefully you will change your mind and will be interested to give admission to your child for the better future. Thank you. and sir which system board do you follow in this school We are following CBSE curriculum.